खुलुमबाय नोंथांमोनखौ फुंबिलिनि गोसो गोथारै बरायबाय। दिनै 27 आगस्ट 2020 बिस्थिबार। फैदो दिननि फुंबिलिनि माखासे फिसा गेदेर खौरांफोरखौ फारि फारि मिथिनानै लानि। गिबि खौराङा जाबाय जोंनि बे बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा बर' सावथुन मुलुगनि सुपारस्टार बिथां हेलेना दैमारिया मैयाहाय गुवाहाटीआव गावनि थाग्रा रुमाव बेलासि समाव लाइनजों बोगथाब जानानै गोब्राब जखम मोननानै दङ। दा बे बिथां हेलेना दैमारिखौ गुवाहाटी भाङाघरनि नेम केयार हस्पिटालाव देहा फाहामथाय होगासिनो दङ। लोगोसे थांनाय मंगलबारखालि महाराष्ट्रनि रायगढ़ जिल्लायाव बिल्डिं बायनाय जाथायाव दासिम थैनाया 16 जन जाबाय आरो बे जाथायनि जायबा दायनिगिरि बिल्डिं लुग्रा, बे बिल्डिं लुग्राखौ बिल्डिं लुहोग्राखौ एरेस्ट खालामनाय जाबाय। बे बिल्डिं लुहोग्रानि मुङानो जाहैबाय RCC कन्सालटेन्ट्स। माने बिसोरनिया मोनसे कन्सालटेन्ट्स अफिस थायो, बिसोरो माने बिल्डिंफोरखौ लुहोयो। दा बे कन्सालटेन्ट्सनि बिगोमाखौ एरेस्ट खालामनाय जाबाय। गुबुन फारसेथिं डिफेन्स मिनिस्टार बिथां राजनाथ सिंहआ माखासे डमेस्टिक प्रडाक्शन इम्पर्ट्सफोरखौ बेन खालामनो थांगासिनो दङ आरो बेफोर डमेस्टिक प्रडाक्शनफोरनि नेम लिस्टखौ थाबैनो रिलिज खालामनाय जासिगोन। बेफोर जाहैबाय डमेस्टिक प्रडाक्शन माने इम्पर्ट्स माने माखासे हाथियार गावग्रा गुलि बेफोरबायदिखौ बेन खालामगोन आरोना, माखासे हादोरनिफ्राय फैनायखौ। दा बेनि लिस्टखौ थाबैनो डिफेन्स मिनिस्टार बिथां राजनाथ सिंहआ रिलिज खालामनानै होसिगोन। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय दिल्लीयाव कर'ना भाइरासआ बांद्राय जानायलाय दिल्ली सरकार बिथां अरविंद केजरीवालआ 12 घन्टानि गेजेरावनो कर'ना भाइरास टेस्टिं मेसिनखौ डाबल खालामनानै होबाय। 12 घन्टानि गेजेरावनो बिथांखौ मानिनांगोन। लोगोसे JEE एग्जाम आरो नेट एग्जामखौ पस्टपन खालामनाय जानाय नंला होननानै सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ फाइनाल डिसिसन लाबाय। मैयाहाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ फोसावनानै होबाय बे नेट एग्जाम आरो एग्जामखौ पस्टपन खालामनाय जानाय नंला होननानै। गुबुन खौराङा जाबाय वेस्ट बेंगलनि बांकुरा जिल्लानि उदयन दासखौ 2017 मायथाइयाव गावनि गोसथोनाय अनजालि आकांक्षा शर्माखौ बुथारनायनि थाखाय बुथारनाय दायाव मैयाहाय बे उदयन दासखौ कलकाता हाइकर्टआ थैजासिम लाइफ टाइम जोबथेसालियाव दैथायहरनाय जाबाय। दानिया फैलायदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय पुलवामायाव ब्लास्ट खालामनानै गासै 40 जन फौजिफोरखौ बुथारनाय जाथायाव मदद खालामनाय सासे 23 बोसोरनि आइजो हिंसा जानखौ मैयाहाय NIA एरेस्ट खालामनाय जाबाय। हिंसा जाना जैश ए मोहम्मदनि केदारमोन। नैबे नुबाय थानायानो जाहैबाय हिंसा जान। बेयो आखायाव पिस्तल लादों, सिलाइ लादों। दा बेनिखायनो आं बे पिस्तल आरो सिलाइफोरखौ ब्लार खालामनानै होदों, नङाब्ला जोंहा भिडिअ एसे प्रब्लेम जायो। बेनिखायनो बेफोरखौ जोङो हाथियारफोरखौ ब्लार खालामनांगौ जायो। लोगोसे पान्जाबनि एसेम्बलियाव थांनाय समबारखालि मिटिं जाखांनायनि उनाव पान्जाबनि गासै 23 जन MLA फोरनियाव मैयाहाय कर'ना पजिटिभ मोनदों। दा बेनिखायनो पान्जाब सरकारा इलेक्सनखौ लानानै सिन्था खालामगासिनो दङ। गुबुन फारसेथिं जोंनि बे आसामनि 28,000 MBBS फरायनाय फरायसाफोरा नेट एग्जामनि एडमिट कार्डखौ पस्टपन खालामनांगौ होननानै मैयाहाय मिरु सरकारनिसिम गोख्रों दाबि खालामदों। नाथाय मिरु सरकारा मैयाहाय फाइनाल डिसिसन लाखाबाय बे एग्जामा पस्टपन जाला होननानै। दा मा जायो नायनोसै। बे एग्जामखौ गासिबो रायजोफोरानो गोबां रायजोफोरानो पस्टपन खालामजानो लुगैदों, नाथाय पस्टपन जानाय नंला होननानै मैयाहायनो फाइनाल डिसिसन होखाबायमोन। दानिया फैलायदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय सुशांत सिंह राजपुतखौ बुथारग्राखौ सुशांत सिंह राजपुतनि फ्लेटमेट सिद्धार्थ पिटानीखौ सन्देह खालामनाय जादों आरो बे सिद्धार्थ पिटानीखौ CBI आ इनभेस्टिगेसन खालामगासिनो दङ। माने बे सिद्धार्थ पिटानीया सुशांत सिंह राजपुतनि बिल्डिंआवनो माने जमायै फ्लेटखौ लादोंमोन। दा बे फ्लेटमेट सिद्धार्थ पिटानीखौ CBI आ इनभेस्टिगेसन खालामगासिनो दङ आरो बेखौ सुशांत सिंह राजपुतखौ बुथारदों होननानै सन्देह खालामनाय जादों। लोगोसे वेस्ट बेंगलनि माखासे मेट्र' नोगोरफ्राव मेट्र' सिटिफोराव लकडाउनखौ आरोबाव 20 सेप्तेम्बरसिम बारायनानै होबावबाय। गुबुन खौराङा जाबाय जोंनि बे सा सानजा भारतनि माखासे रायजोफोरा फरायसालिफोरखौ अक्ट'बर दाननिफ्राय खुलिगोन होननानै थांखि लादों। नाथाय मा जायो नायनोसै। थांखि लाबाथ' जाया। दाखालिबो जोंनि बे आसामाव 26 आगस्तनिफ्रायनो खुलिगोन होननानै थांखि लादोंमोन, नाथाय खुलिनो हायासै। लोगोफोर, दिनैनि फुंबिलिनि रादाबफोरा बेखिनिमोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ लाइक खालाम। लोगोसे चेनेलाव गोदानबा चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम। दाहाय बेलासियाव मोनसे रादाब फैगासिनो दं। बेलासिनि रादाब नोंथांमोना नायबानो जाबाय। आरो लोगोफोर, नोंथांमोना बे भिडिअखौ हागौबा शेयार खालाम। आं जोबोर गोजोननाय मोनगोन आंनि गोसो गोरबोनिफ्राय। बाय बाय।